खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दङ आरो लोगोफोर दिनैनिफ्राय आङो मोनसे गोदान सिरिज लानानै फैदों। बे सिरिजनि नामा जाहैबाय मा बर' इनसाइट फाइनान्स। बे सिरिजआव जों बेंकिं रिलेटेड दाहार, लन, सिभिल, डिजिटेल थगायनाय, फ्रड आरो पार्सनेल फाइनान्स गावारि रांखान्थिजों सोमोन्दो गोनां खारिथिफोरखौ जोङो गोरलै रावावनो एबा जोंनि बिमानि राव बर' रावावनो जोङो फोरमायगोन आरो बर' रावाव एक्सप्लेनेशन खालामनानै आं नोंथांनो फोरमायगोन। लोगोफोर दिनैनि आयदाया जोबोद गोनां आरो बयनिबो थाखाय इम्परटेन्ट जागोन। बेनिखायनो लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनिसिम शेयार खालामनानै हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे आं बेबायदि फाइनान्स रिलेटेड माखासे इम्परटेन्ट भिडिअ लाबोबाय थाब्ला नोंथाङा नटिफिकेशनखौ मोननो हायो। लोगोफोर जुदि नोंथांनाव बेंकनिफ्राय नोंथांनि केवाइसि आपडेट खालामनो थाखाय फन फैयोब्ला एबा कल फैयोब्ला अब्ला सांग्रां जा आरो माखासे मोनथिनानै लानांगौ बाथ्राखौ मोनथिनानै ला। बे भिडिअनिफ्राय नोंथाङा मोनथिजोबगोन। मानोना आथिखालाव थगायनाय सुबुंफोरा कास्टमारफोरखौ बेंक अफिसार होननानै फन खालामो। गावखौनो गाव बेंक अफिसार बुंनानै लानानै नोंनाव फन खालामगोन आरो केवाइसि आपडेटनि मुङाव नोंसिनि एकाउन्टनिफ्राय रां खावनानै लांगोन। बियो जाफ्लेबाय थानाय आजिखालि जोङो ससियेल मिडियायाव नुबाय थायो बेबायदि डिजिटेल फ्रड जानायफोरखौ। अब्ला फैदो लोगोफोर जोङो जागायदिनि। नंखाय केवाइसि थगायनाया माबोरै जायो, केवाइसि फ्रडआ माबोरै जायो बेखौ मिन्थिग्रोना लानोसै। लोगोफोर थगायनाय मानसिफ्रा गिबियावनो बेंक कास्टमारखौ फन खालामो। जाय मानसिया नोंथांखौ थगायनो नागिरदों बियो मा खालामगोन, नोंथांखौ कल खालामगोन आरो कल खालामनानै बिसोरो मा बुंगोन, आं एग्जाम्पल होनि लोगोफोर। बिसोरो फन खालामनानै मा बुंगोन, हेलौ सर मैडम, आपके बैंक अकाउंट का केवाईसी अपडेट नहीं है। अगर आज केवाईसी अपडेट नहीं किया तो आपका बैंक अकाउंट ब्लक हो जाएगा। बेखौ खोनानानै गोबां मानसिफ्रा गियो। बेबायदि बुंबाय नालाय कास्टमारफ्रा गिबाय। बिनि उनाव थगायग्राया कास्टमारनिफ्राय मा खालामो, अटिपि, एटिएम पिन, सिपिपि एबा बेंकनि डिटेल्सखौ बियो। माब्लाबा बियो मा खालामबावो मिथिबाय, WhatsAppआव मोनसे लिंक दैथायहरबावगोन। बे फ्रड खालामग्राफ्रा मा WhatsAppआव लिंक दैथायहरगोन आरो लिंक दैथायहरनानै बुंहरगोन, अन्नानै बे लिंकआव क्लिक खालाम आरो नोंथांनि केवाइसिखौ आपडेट खालाम होननानै बुंहरबावगोन। नाथाय लोगोफोर बिनिफ्रायनो बिसोरनि थगायजेननाय खेलाया जागायजेनबायबो। बुजिबाय दा? बेंकआ माब्लाबाबो फोरमायथिफोरखौ सोंनो हाया। मिथिबायना? बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां। बेंकआ माब्लाबाबो फन हरनानै नोंथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ सोंनो हाया, एलाउड खालामा। बेखौ जों मिथिनानै लागोन। नोंथाङा मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखिनांगौ, नंगुबै बेंकनि मावथिफोरा नोंथांनिफ्राय जानबुंनि गेजेरजों एबा नोंथांनाव फन हरनानै माब्लाबाबो अटिपि, एटिएमनि पिन, सिपिपि एबा इन्टारनेट बेंकिं पासवार्ड बायदिफोरखौ बिया एबा बिनो मोना। नाथाय गोसोआव लाखि, केवाइसिनि थाखाय बेंक स्टाफआ नोंथांनाव कल हरोब्लाबो एबा बेंकनिफ्राय नोंथांनाव फन हरोब्लाबो बियो नोंथांखौ नोंथांनि हम ब्रान्चआवसो लेंहरगोन। नोंथांनि एकाउन्टआ जाय ब्रान्चआव खुलिदों बे ब्रान्चआवसो नोंथांखौ लेंहरगोन। एबा नोंथांनि एकाउन्टआ CSP एबा कास्टमार सार्भिस पइन्टआव खुलिनायब्ला नोंथांखौ बे कास्टमार सार्भिस पइन्टआवसो फन हरनानै थांनो थिनहरगोन। नाथाय माब्लाबाबो फननि गेजेरजों नोंथांनिफ्राय अटिपि, एटिएमनि पिन, सिपिपि एबा इन्टारनेट बेंकिं पासवार्डफोरखौ बिनाय नङा। बुजिबाय लोगोफोर? जुदि सोरबा बेंक अफिसार महरै गावखौनो गाव सिनायथि होगासिनो दंब्ला बुजिदो बियो थगायनो नोंखौ नाजागासिनो दं एबा नोंनि सायाव फ्रड खालामनो नाजागासिनो। केवाइसि आपडेटनि मुङाव जायखिजाया सिनाय मोनै लिंकआव क्लिक खालामनो नाङा एबा सिनाय मोनै लिंकआव क्लिक दाखालाम लोगोफोर। आरो जायखिजाया मिथि मोनै एपिके एबा एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनाङा। नोंथांमोनाथ' एपिकेखौ मिथिखागौ। एपिकेआबो मोनसे मा मबाइलनि एप्स, जायखौ जोङो प्ले स्ट'राव मोना, गुगोलावसो मोनो। बुजिबायना? बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जानाया मोजां। एपिके एप्सखौ डाउनलड खालामनायानो मोजां। जाय एप्सफ्रा प्ले स्ट'रनि सिङाव एभेलेबेल दङ बे प्ले स्ट'रनि सिङाव थानायखौल' बाहायनांगौ। प्ले स्ट'रनि बाहेरानिखौ बाहायियानो मोजां। बेफोरनिफ्रायनो नोंथांनि मबाइला मा जायो, हेक जायो। बाहेरनि एबा जोङो एपिके एप्स डाउनलड खालामनायफोरनिफ्रायनो। उनाव मोनथिलांगोन, बे भिडिअ आं गासिखौबो फोरमायगोन। दाना फैदो थगायनायनिफ्राय बारग'नो थाखाय मोनबा गोनां नेमफोर। नोंथाङा मालाबा थगायजानो हागौ। बे थगायनायखौ
एबा बे थगायनायनिफ्राय बारग'नो थाखाय माखासे मोनबा मोनथिनो गोनां बाथ्रा नेमफोर दङ बेखौ फारि फारि आं नोंथांमोननो फोरमायलांनि। नाम्बार 1आवनो मा नोंथांनि OTP खौ माब्लाबाबो शेयार दाखालाम। वान टाइम पासवार्ड जायखौ जोङो OTP बुङो बेखौ माब्लाबाबो गुबुननो शेयार खालामनो नाङा। OTP आ नोंथांनि थाखायल' खालि। जुदि बेंक मावफारिया पुलिस एबा सोरबा नोंथांनि OTP खौ सोङो बेखौ माब्लाबाबो शेयार खालामनाङा। नाम्बार 2 नोंथांनि ATM नि पिन आरो CVV खौ माब्लाबाबो शेयार दाखालाम। गावनि ATM पिन आरो CVV जोंना ATM आव CVV मोनथाम नम्बर थायो बेखौ सिक्रेट दोन। बेफोर बाथ्राफोरखौ मबाइल फननि एबा जानबुंनि गेजेरजों रावनोबो खिथा हरनाङा। नाम्बार 3 सिनाय मोनै लिंकफोराव क्लिक दाखालाम। नोंथाङा KYC आपडेट, एकाउन्ट ब्लक एबा बान्थानि मुङाव माबाफोर लिंक मोनोब्ला भेरिफाइ खालामाजासे क्लिक दाखालाम। मालाबा नोंनाव WhatsAppआव बेबायदि लिंक फैयो नङा होमबा क्लिक खालामनो थिननाय बेफोराव नोङो क्लिक खालामैयानो मोजां। मोजाङै भेरिफाइ खालामालासिनो क्लिक खालामनानै नोंथांनि डिटेल्सफोरखौ जानला मोनला फिलआप खालामलाबायनो नाङा। बेनिफ्राय सांग्रांथि था। नाम्बार 4 सिनाय मोनै APK फोरखौ डाउनलड दाखालाम। जायफोर सुबुंफोरा थगायगोन बिसोर नोंथांखौ रिमट एक्सेसनि थाखाय नंखाय एप्लिकेशनफोर डाउनलड खालामनो होयो। रिमट एक्सेसखौथ' मिथिखागौ। रिमट एक्सेस माने मा नोंथांनो लिंक हरगोन WhatsAppआव उमुक एप्लिकेशनखौ डाउनलड खालाम। बे एप्लिकेशनखौ डाउनलड खालाम होननानै नोंथाङा जुदि बे लिंकआव हरनाय एप्लिकेशनखौ एबा APK एप्लिकेशनखौ डाउनलड खालामोब्ला नोंथांनि मबाइलाव इनस्टल खालामोब्ला बा बै फ्रड खालामग्राया मा खालामबाय बेखौ रिमट एक्सेस लाबाय। रिमट एक्सेस लानाय माने मा नोंथांनि मबाइलनि कन्ट्रला बै फ्रड खालामग्रानि मबाइलनि कन्ट्रलाव थाहैजोबबाय। थारमाने नोंथांनि मबाइलाव मा दं मा गैया गासिखौबो बै फ्रड खालामग्रा मानसिया फुरा बे रिमट एक्सेस बे एपनि गेजेरजों फुरा नायनो हाजोबबाय। बुजिखाबाय दा लोगोफोर? बेनिखायनो जानला मोनला APK एप्सफोरखौ डाउनलड खालामनो नाङा। बेनिखायनो अरायबो मिथि मोनै APK फोरनिफ्राय सांग्रां जानांगौ। नाम्बार 5आव दङ दाना थगायनाय जायोब्ला थाबैनो राहा ला। जुदि नोंथाङा गावनो गाव थगायजानाय बायदि मोनबायब्ला नोंथाङा थाबैनो राहा लानांगौ। जुदि नोंथांनि एकाउन्टआव थगायनाय जादोंब्ला गोबाव दा खालामखासै। थाबैनो नोंथांनि बेंकजों सोमोन्दो लाखिदो आरो साइबार थगायनायनि थाखाय रिपर्ट खालामदो। नोंथाङा जेसेबां थाब राहा लागोन एसेबांनो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। लोगोफोर नोंथांनि रां आरो नोंथांनि बेंकिं डिटेल्सआ नोंथांनि बिबान। बेखौ माब्लाबाबो रावनोबो शेयार दाखालाम। जुदि नोंथांनि सोरबाफोर लोगोफोर एबा न'खरनि सोद्रोमाफोरा KYC थगायनायनि सोमोन्दै मोनथिया अब्ला बे भिडिअखौ बिसोरनो शेयार खालामना हरथार जाहाथे बिसोरबो नायनानै एबा खोनासंनानै एसेबाबो गियान मोननो हायो। नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दंमोन आरो बेयो बर' इनसाइट फाइनान्सनि गिबि खोन्दो फार्स्ट एपिसडमोन। बेंकिं, फाइनान्स आरो डिजिटाल फ्रडजों सोमोन्दो गोनां गोरलै आरो गोनां खारिथिनि थाखाय बर' इनसाइट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर। आं बेबायदि गुबुन गुबुन फाइनान्स रिलेटेड आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोनानै होफैबाय था। अब्ला लोगोफोर नोंथांखौ उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन। अब्लासिम सांग्रां था, रैखाथियै था आरो